दिवाली फोरबोनि समाव धुबरी जिल्ला पुलिस खुंथाया गोख्रों नोजोर लाखिनायजों लोगोसे आयेन बेरेखा हाबानि हेंथायै संदाननाय समाव जुवा गेलेग्रा जायगाखौ मोनो। नाथाय पुलिसनि फैनाय खौरांखौ मिथिना मोननानै जुवा गेलेग्राफोरा खारखोमालाङो होनना मिथिना मोनो। बेबादिनो धुबरी सदर पुलिसनि मोनसे हानजाया गुबुन मोनसे जायगायाव सेबनानै साबा थिर खेलानि एजेन्टखौ हमनो हायो। हमजानाय साबा सुबुंजों लोगोसे मबाइल फन आरो नोगोद रां हमनो हायो होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोयो।